खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय गोजोननाय जिसु ख्रिस्टनि मुङाव जासिहरबाय गोजोन्थों आरो आं बे समावहाय मोनसे टपिकनि सायाव बुंनो हास्थायदों बेनो जाहैबाय इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिबाय इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिबाय जेब्ला इसोरा बे बुहुमखौ सोरजिदोंमोन सोरजिखांनायनि उनाव बियो मोनसे थांखि लादों बे थांखियानो जाहैबाय आङो गावनि महराव मानसि दानोसै आरो बियो जागायजेननायनि एक अध्याय 26 आरो 27 पद बे पद मोननायखौ जों फरायनानै जों लानि अब्ला इसोरा होनबाय जोङो गावनि मुथिनि महरै मानसि दानि बिसोर सागरनि नाफोर आकाशनि दाउफोर मोसौ मोसाफोर गासै पृथ्वी आरो पृथ्वीयाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव इख्तियार गोनां जाथों आरो इसोरा गावनि मुथिनि महरै मानसि दादों इसोरनि मुथि बादिनो बियो बिखौ दादों इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिबाय बे इसोरनि थांखि आरो इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिबाय दाबाय बेयो इसोरनि परिकल्पना गासैबो इसोरनि परिकल्पना इसोरा मानसिखौ दाबाय मानसिखौ गावनि महराव सोरजिबाय मानसिया इसोरखौ मानिनांगौनि थांखि मानिनांगौनि बिबान जोंनियाव दङ मानसिनियाव दङ इसोरा मानसिखौ बेबादि गुन गोनां खालामबाय इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिनानै बियो समायनासिन खालामबाय मानसिखौ बियो बेबादि गुन गोनां आदब गोनां आखु गोनां गियान गोनां पृथ्वीयाव बयनिख्रुइबो साबसिन बियो मानसिखौ सोरजिबाय गावनि महराव सोरजिबाय बयनिख्रुइबो साबसिन महराव बियो दाबाय समायनासिन बियो खालामबाय आरो बियो बयनिख्रुइबो बोर गोनांसिन बियो खालामबाय आरो बियो मानसिफोरा पृथ्वीयाव सोरजिजानाय गासै मानिनि सायाव इख्तियार गोनांसिन जाबाय बे इसोरनि थांखि इसोरनि परिकल्पना इसोरखौ मानिनांगौनि साफ्रोमबो मानसिहा बिबान दङ बेनिखायनो जों मिथिनानै लानि जोङो गियान गोनांफोर जाबायब्ला जों इसोरनि सिगाङाव समायनासिन जुदि जाबायब्ला जोङो इसोरफोरबादि जों जिउ खांनि जों माबोरैहाय इसोरनि महराव जों जिउ खांनो हानि जों हानाय जोङो सोंलु खालामदों सासे मानसिया सोंदों बेबादि इसोरा जुदि मानसिखौ गावनि महराव सोरजिबायब्ला मानोथो खाना बेंगुरा लेंग्रा बबा थायो अब्ला बुंदों सासे मानसिया औ इसोरा बेबादि महरावनो दङ इसोरा मानसिनि महराव इसोरा खाना बेंगा लेंग्रा बबा जाम्बा जाम्बि हावरिया दुखुथिया बैफोरनि महरावनो इसोरनि महरा बेखौ जाफुंहोनो थाखाय बेखौ पिक्साराव लाबोनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 25:37 लानानै 46 जों फरायोबा बेखौ स्पष्ट बुजिगोन जोंनि गोथार शास्त्रआवहाय माथाइनि 25:37 लानानै 46 जों फरायोब्ला बेखौ नोंथांमोनहा स्पष्ट बुजिगोन बेवहाय बेबादि बुंदों जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला खननैनि फैफिनगोन बेवहाय बेबादि बुंगोन मानसिखौ मोजां गाज्रि सायख'नो थाखाय गियानि गुनि सायख'नो थाखाय धोरोमिया अधोरोमियाखौ मिथिनो थाखाय मानसिया गावनि महराव इसोरा मानसिखौ सोरजिदों बेखौ जों फोथायनांगोन आरो मानसिया गावनि महराव जुदि सोरजिजाबायब्ला इसोरखौ जोङो फोथायनांगोन आरो जों मानिनांगोन आरो बिनि बोसोनखौ जोङो पालन खालामनांगोन बेवहाय बेबादि बुंदों जोबनाय मुगायाव इसोरा नोंनिफ्राय मोजां आरो गाज्रिखौ नोंनि गासै मावनायफोरखौ नट खालामनानै बियो लाखाजोबनायखौ बियो प्रकाश खालामगोन जोबनाय मुगायाव बेबादि बुंगोन आङो गांदोंमोन
नोंनियाव आं थांदोंमोन नों आंखौ लोंहोआखै आङो बिबायारि जानानै थांदोंमोन नोंनियावहाय नों आंखौ नाजावाखै आङो नोंनावहाय लंथं फाथं जानानै थांदोंमोन नों आंखौ गानहोआखै आङो बिराद गांदोंमोन नों आंखौ लोंहोआखै अब्ला बै समाव बुंगोन गोरों गोराफ्रा धोरोम गुरुफ्रा बुंगोन फोरबु नों आंनाव माला थाङा आं नों जुदि थाङोमोनब्ला नोंखौ गानहोगौमोन जाहोगौमोन लोंहोगौमन नों आंनाव जुदि बिनायमोनब्ला आं नोंखौ लोंहोगौमोन जाहोगौमोन गानहोगौमोन आं नोंखौ नाजागौमोन नाथाय नों आंनाव मानो खोन्थायाखै इसोरा गावनि सोरजिनायखौ जाफुंहोनो थाखाय जोबनाय मुगायाव नोंनि आरो आंनि जिबनाव साखि खालामनानै बिसार खालामनानै नोंनि गासै मावनायखौ हिसाब लानो थाखाय इसोरा बेबादि फसंबाय मानसिखौ बेबादि थांखि लानानै बे सोरजिबाय अनलायग्राफोर इसोरा बेबादि बुंगोन मा नोङो बै समाव बुंगोन नामा आं माला नोंखौ नुवा नों आंनाव माला बिया होननानै इसोरा बेबादि बिसार खालामोब्ला नों बुंगोन नामा बेनिखायनो जोंनो मोनसे राहा आरो बेबस्था होबाय इसोरा जिसु ख्रिस्टनि मुङै जायफोरा इसोरनियाव सायख'जानायखौ मोनबाय जायखौ इसोरा अनबाय जायखौ इसोरा गियान गोनां खालामबाय जोङो बे गियानखौ लानि इसोरा बेबादि हुकुम होबाय गाहाम जहननि 15 अयदा 17 बुंदों 15 अयदा 17 आं नोंसोरनो हुकुम होयो नोंसोरो गावजों गाव अनलायदो जेरै आंखौ इसोरा आफाया अनामोन बादि आंबो नोंसोरखौ हुकुम होयो नोंसोरो गावजों गाव अनलायदो रान्दि दुखुथिया बालन्दि हावरिया मावरियाफोरखौ उखैनाय समाव नोङो नायहैदो नायस'दो बानस'दो बोखांदो नोङो सहाय होदो बेनो आंखौ सहाय होनाय जागोन माथाइनि 25 अयदा 40 पदआवहाय बिखौहाय बुंदों गोथार शास्त्रआ 40 पदआवहाय जों नायनि माथाइनि 25 अयदा 40 पदआवहाय राजाया बिसोरखौ बुंफिनगोन नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो नोंसोर आंनि बे दुइसिन फंबायफोरनि सासेनि जुनै खालामनायानो आंनि लागै खालामनाय जाबाय सोरबा रान्दि दुखुथिया बालन्दि रान्दि बयनिख्रुइबो दुइसिन गोग्लैनाय मेंसोनायफोरखौ सहाय होनायानो आंखौ सहाय होनाय इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिनाया थांखि दङ आरो मानसिखौ इसोरा सोरजिनायनि परिकल्पना दङ आरो मानसिया इसोरजों सोरजिजानाया मानसिफोरनि फोथायनांगौ मावनांगौ बिबान दङ बेनिखायनो जोंनि जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंदों जोंनो बिबान होदों जोंनो दायित्व होदों जोङो गावजों गाव अनलायनि गावजों गाव जोङो हेफाजाब होलायनि गावजों गाव जोङो बानस'लायनि गावजों गाव जोङो हेफाजाब होलायनि आरो जों गावजों गाव जोङो अनलायनानै जिउ खांनि इसोरा जोंनो बे गोथार शास्त्रनिफ्राय जोंनो बेखौनो फोरोंदों जोङो जहननि 15 अयदा 16 पदआवहाय जोङो बेबादि गोथार शास्त्रआ जोंखौ फोरोंदों नोंसोरो आंखौ सायख'वाखै नाथाय आङो नोंसोरखौ सायख'बाय आङो नोंसोरखौ फसंबाय नोंसोर थांनानै बांसिन फिथाइ थायनाय बादि आरो नोंसोरनि बिथाइया थानाय बादि आरो आंनि मुङै नोंसोरो बिफाना बिनाय मानेखौ आङो नोंसोरनो होनाय बादि आङो नोंसोरनो हुकुम होयो नोंसोर गावजों गाव अनलायदो इसोरा बे थांखिखौ इसोरा जोंखौ फसंबाय इसोरा जोंखौ सायख'बाय जोंखौ इसोरा अनबाय जोङो गावजों गाव अनलायनि इसोरखौ जों हामजा होनि इसोरखौ जों समाय होनि इसोरखौ जोङो समाय होनि इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो होदों जिसुनि मुङै गोजोन्थों।